खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बीटीसी सरकारा द'थि बिथार गोरोबथा गोजोन गोरोबथा सानखौ फालिदों। बीटीसी एसेम्बली कनफारेन्स हलाव बिथार गोरोबथाखौ फालिदों, जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां बेसेन गोसा बिबुंथि होदों बा रादाय होदों, जायखौ रायजो राजाफ्रा खोनासंनो थाखाय गोलाव बोसोरनिफ्रायनो नेनानै दंमोन। रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय एनडीएफबीफोरखौ उदां खालामनायनि खोथा बुंदों हाग्रामा महिलारिया। लोगोसेनो एनडीएफबीनि सोद्रोमा जायखौ फासिनि साजा होनो फोसावनाय जादोंमोन, बिथांमोनखौबो फासिनि साजा होनाय जानाय नंला होननानै फोरमायथियो। लोगोसे बिथार गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनायनि सायावबो खोथा बुङो हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि इउपिपिएल दैदेननाय बीटीसी सरकारा थांनाय बोसोरफ्राव बीटीसी गोरोबथा सानखौ फालिबोआखैमोन, नाथाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बीपीएफ सरकारा बिथार गोरोबथा सानखौ मान होनानै बिथार गोरोबथा सानखौ बीटीसी एसेम्बली कनफारेन्स हलाव फालिदों, जेराव गोनां खोथानि सायाव सावरायदों। हाबाफारियाव बाहागो लादों हाग्रामा महिलारिजों लोगोसे रिहन दैमारि आरो बीपीएफनि दैदेनगिरिफ्रा। लोगोसेनो इउपिपिएलनि एमपि जयन्त बसुमतारी, मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोनहाबो बाहागो लादों। ओजोंहाय बीकेडब्लिउएसनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङाबो बेयाव बाहागो लादों। लोगोसेनो एबसु, बर' थुनलाइ आफाद, एनडीएफबी, आबोफ आरो बर' समाजनि दैदेनगिरिफ्राबो बेयाव बाहागो लादों। बे गोजोन गोरोबथा सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया बुंथियो दि जोंहा सोरखार हिसाबै एनडीएफबीफोरनि केसखौ फोजोबनाय आरो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि बिबान दं आरो बेनि थाखाय रायज्लायगोन होननानै फोरमायथियो। रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय एनडीएफबीफोरा उदां जागोन, बेनि सायाव आंहा फोथायनाय दङ होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। मानोना गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव केसआ जोबनांगौमोन आरो जोबथेसालिनिफ्रायबो बिथांमोनहा उदां जानो नांगौमोन होननानै फोरमायथियो। रन्जन दैमारि आरो एनडीएफबी बिथांमोनहाबो गोजोन गोरोबथा खालामदों, बेनिखायनो बिथांमोनहा उदां अख्राङाव फैनो नांसिगौमोन होननानै बुंथियो। केसआ लेन्डि प्रसेस, आंनि बेलायावबो जेलनिफ्राय गखांनायनि 5 बोसोर उनावसो केसआ जोबदों होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो 3 एनडीएफबीनि हेंथा फासिनि बिथोन होनाय दंमोन बा फासिनि साजा फोसावनाय दंमोन। बे बेलायावबो आं आसाम सरकारजों सावरायदों। दा बिथांमोनहा फासि जानाय नंला, बिथांमोनखौ फासि होयोब्ला गन्दगल जागोन होननानै जों सावरायदों होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। बिटिआर एकर्डखौ 82% मावफुंनाय जाबाय होननानै सोरबा एनडीएफबी, सोरबा एबसु आरो सोरबा इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि खुगा खोनानो मोन्दों। जुदि बिटिआर गोरोबथानि दफाया 82% आबुं जाबायब्ला 8%खौल' आं मावनांसिगौ होननानैबो बुंथियो। बीकेडब्लिउएसनि सायावबो खोथा बुङो हाग्रामा महिलारि बिथाङा। बीकेडब्लिउएसआव दिनैसिमबो बिसायख'थि जायाखै आरो बोसोरनि जि रां हरनाय बेबो जोबोद खम बा बाङाय, बेनि सायावबो सावरायनाय जागोन होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। मैया गोथार बाथौ सानमोन। मागो दाननि नैथि मंगलबार सानखौ गोथार बाथौ सान हिसाबै बोसोरफ्रोमबो फालिबोदों। थिग मैयानि सानावबो आसामनि दाब जायगायावनो बाथौ सिबियारिफ्रा बेखौ फालिदों। क'क्राझारावबो अल बाथौ महासभायाव क'क्राझारनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टाराव आरज गाबनाय हाबाफारि लादों, जेराव बिजित गोरा नार्जारिजों लोगोसे बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्बा बरगयारि बिथांमोनहा आरज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लादों। समाजनि गासै सुबुंफोरनि गोजोन आरो गाहामनि थाखायनो आरज गाबनायखौ लादों होननानै फोरमायथियो। क'क्राझारनि अनगायै तामुलपुरावबो आरज गाबनाय हाबाफारि लादों। सनितपुरावबो गोथार बाथौ सानखौ फालिदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा गोथार बाथौ सानखौ 1,000सो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव मेहेरगोनाङै खुंफुंदों। गाहाय आलासि महरै दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि लक्षीराम बसुमतारी बिथाङा बाहागो लादों आरो गोबां बिबानगिरिफ्रानो बेयाव बाहागो लादों। बेनि अनगायैबो आसामनि दाब जायगायावनो बैयारि सानखौ गोथार बाथौ सान हिसाबै फालिदों। नेशनेल लेभेलनि काराटे गेलेगिरि बिदांस्रि मोसाहारि बिथांनो थांनाय 26 जानुवारियाव खुंजानाय सुबुंखुंथाइ सानजों लोब्बा लाखिनानै चिरां डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना मान बावदों। मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म आरो बिटिसिनि हाग्रा बिफाननि एम फानेराम ब्रह्म बिथांमोननि आखाइजोंनो बिदांस्रि मोसाहारि बिथांनो मानखौ बावनाय जादों। काराटे गेलेनायाव गोबां बिहोमा होबोनायनि थाखाय आरो लाइमोन गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनायनि थाखाय बिथांनो मान बावनाय जादों। फोरमायथिनो गोनांदि उदांस्रि मोसाहारि बिथाङा बेंटलनि सिङाव थानाय गान्दागागेब गामिनि थागिबि। बिफानि मुङा बिरबल मोसाहारि आरो बिमानि मुङा बिना मोसाहारि। गोलाव समनिफ्रायनो बिथाङा काराटे गेलेबोदों नेशनेल लेभेलाव आरो बिथाङा गोबां देरहासारबो जाबोनो हादों, जायनि थाखाय 26 जानुवारियाव खुंनाय सुबुंखुंथाइ सानाव बिथांनो चिरां डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना मान बावदों। बुरलुंबुथुर दैमानि सायाव फिन नाव गोदोदों।
नाव गोदोनायजों 7 सुबुङा दैयाव गोदोदों। 7नि मादाव 7 उन्दै गथ'साफोर आरो 2 बैसो जानाय सुबुं। नावआव गासै 27 सुबुं दंमोन, नाथाय नावआव गाखोनाय दावबायारिफोरनो लाइफ जेकेटबो होनाय जायाखैमोन। फिसा नावआव गोबां सुबुं गाखोनायखौ लानानै गले-गले बुंनाय जादोंमोन, गोबां जाबाय होननानै, नाथाय मानियालासे गोबां सुबुंफ्रानो बेयाव गाखोदों। जेराव 27 सुबुंफोर दंमोन, बे फिसा नावआवनो उनाव गोबां सुबुंखौ दैखांनो हायैनि जाहोनाव नावआ गोदोदों। खाथियावनो NGOनि सोद्रोमाफोरा लावखार ओंखाम जानो फैनानै दंमोन। बिथांमोनहा नाव गोदोनायखौ नुनानै गाव-गावनि जिउखौ जेबो सानालासे रैखाथिनि थाखाय दैयाव बाज्रुमनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों, जायजों गोबांखौनो रैखा खालामनो हादों, नाथाय 7निया दैयाव गोदोलांदों। 7नि मादाव 7 उन्दै गथ'साफोर आरो 2 बैसो जानाय सुबुं। दुलाराय बर' फरायसा आफादा 6थि बिटार गोरोबथा सानखौ फालिदों। सनितपुर जिल्लानि बाथासिपुर मिलन हाइ स्कुलाव फालिदों आरो बिटार गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनो 10,000 पस्टकार्ड आरो 5,000 इमेल दैथायहरनायखौ जागायजेनदों। जों मिथिगौ बिटार गोरोबथानि गोनां दफाफोर जेरै सिमा बारायनाय, गोबां गामिखौ सोनाय, बिटिसिनि बियाबखौ 6G बानायनाय, कार्बि आंलं आरो दिमा हासावनि सिङाव थानाय बर'फोरनो ST हिल्सनि स्टेटास होनाय, BKWSया दासिमबो आबुङै दाफुंजायाखै, बेखौ दाफुंनाय, फरायसालिखौ सोरखारि खालामनाय, NDFBनि सोद्रोमाखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय, फसंथानफोर गायसननाय बायदि खामानिफ्रा दिनैसिमबो मावफुंजायाखै। बेफोर दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनिसिम 10,000 पस्टकार्ड आरो 5,000 इमेल दैथायहरनो थांखि लादों। बेखौ मैयानिफ्राय जागायजेनबाय। सनितपुराव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटार गोजोन गोरोबथा सान खुंनाय बे हाबाफारियाव दिपेन बर' बिथाङा बाहागो लादों। ओजोंहाय UPPL दोलोआबो तामुलपुराव पार्टी अफिसाव बिटार गोरोबथा सानखौ फालिदों, जेराव प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिआर फेरेंगा आरो UPPLनि माखासे दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों। प्रमद बर' बिथाङा बिटार गोजोन गोरोबथा सान फालिनायाव बाहागो लानानै बिबुंथि होयोदि उदांस्रि मोननाय हादराव गावनि संबिजित मोनथाय, सिनायथि, हा-हुनि मोनथाय बेफोरखौ लानानै थानो मोननायनि मोनथाय मोननो नांगौ। नाथाय माखासे राजखान्थि साननाय हनायनि थाखायनो फिन सोमावसारफिननो गोनां जायो। गोरोबथाया खालि गुफुर बिलाइल' नङा, बेयाव मुंख्लंफोरनि थै नांनानै दङ, रायजो राजानि गोबां मिजिं दङ होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। बर' हारिनि हाखौ ट्राइबेल नङै हारिनि सुबुङा सिख'ना लानायनि अजद होदों मोनसे बर' नखरा। थांनाय बांगाल दावरावनिफ्रायनो हाखौ सेख'नानै लादों होननानै फोरमायथिदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कसुगाव पुलिस थानानि सिङाव भावरागुरि पार्ट 2आव जानो मोन्दों बे जाथाया। दन्दिधर ब्रह्मनि हाखौ नबाब शरीफ मुंनि सुबुङा सेख'नानै लानायनि अजद हायाव थानाय गय फिथाइफोरखौ गोलाव समनिफ्रायनो फानखुमाबोदों होननानै फोरमायथिदों आरो बे हाखौ गावसिनि होनानै नबाब शरीफआ दाबि खालामबोयो होननानै फोरमायथिदों। फोरमायथिनो गोनांदि थांनाय बांगाल दावरावनिफ्रायनो बेबायदि सेख'नानै लादों होननानै फोरमायथिदों दन्दिधर ब्रह्मआ आरो बे हाया गावसोरनि मुङाव नामजारिखा होननानैबो फोरमायथियो। नाथाय नबाब शरीफआबो बे हाखौ गावसिनि मुङाव नामजारि होननानै फोरमायथियो आरो जेब्ला फोरमान बिलाइखौ बियो अब्ला गासै फोरमान बिलाइया मण्डलनाव दङ होननानै नंखायै फोलायो होननानैबो फोरमायथियो दन्दिधर ब्रह्मआ। जाथायखौ लानानै पुलिसनोबो मिथिहोनाय जादों। पुलिसनो गासै फोरमान बिलाइखौ दिन्थिनायाव पुलिसआबो बे हाया नोंसिनिनो आरो बे हायाव थानाय गय बिफांनि फिथाइखौ फाननानै लानो हागोन होननानै पुलिसनिफ्राय बुंथिहरदों। नाथाय नबाब शरीफ मोनहा आखायाव लावथि, सिखा बायदि लानानै हुमखिसो होनो फैयो आरो हाखौ सेख'नो नाजायो होननानै अजदखौ होयो दन्दिधर ब्रह्मआ। अपारेशन जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। औ, नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थाबानो? मोजां सान्थियाव। दाथ' नुजोब्बायना? बेल'सै। सिगांथ' नुदोंना नुवाखैमोनना? नुवाखै, दानि नोंसिनि महरखौ नुवाखै। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय। अ, दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा थैनोबासो दे। नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 690094
9900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों